ओइ बाजैलै अनसुलि माइनाव दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों ओइ बाजैलै ओइ लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों पेटारसन, माइनाव, सन्दिया, जनि, खोरोमदाव आरो मामुनि। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफैगोन। बेखायनो नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पेटारसन ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सनजित सिंह बर' आरो सोरांस्रि बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे ट्रेलारखौ नायहैनो हागोन। लोगोफोर, बे भिडिअनि फुल आपल'ड खालामब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि आइ लाभ इउ प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायहैनानै लादो। आरो दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय।